खुलुमबाय रायजोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव नखरसे जोबोद गोरिब मानसि आरो बै बिफाया खेथि मावनानै गावसानि जि बिगाब्रै हा दंमोन आरो फिसाजो साथामबो दंमोन लोगोसे फिसाला सासेल' इमान गोरिब नखर जेराव माने अखा हाबाथाय न' सिङावबो दैया सेरो आरो जानोबो मब्लाबा मोनो मब्लाबा मोना आरो बिसानि फिसालाया दिनै UPSC नि 239 रेंकआव पास जानानै दिनै IAS अफिसार जादों। जोबोद माने रंजानायनि आरो माने मोजां बाथ्रा आरो आजिखालिनि जुगाव बांसिन फिसालाफोरा फिसाजोफोरा बिफाखौ माने दुसियो नखरखौ दुसियो जे जोंनि थाखाय जोंहा आफाया जेबोखौनो खालामनो हायासै जोंनि थाखाय जेबोखौनो गालाङासै नाथाय जाय फिसालानि माने थांखिया थार जाय फिसाजोनि थांखिया थार बिसोरो जेमान दुखु खस्थबाबो जेमान माने जानो लोंनो गैयाबाबो बिसोरो गावसोरनि जि थांखि बिखौ जाफुंहोथारो आरो बे बाथ्राया जाबाय UP नि पवन कुमार होननाय सासे गथ'नि बिनानाव साथामबो ओरैबायदि खस्थ मावोमोन माने बिगाब्रैल' हा बेयावनो जेबो गायनानै बा गुबुननि नखराव खामला मावनानै बे फंबायखौ फरायहोदोंमोन बिफाया मैसो मानै माथाम फिसिनानै बिनि गाइखेर फाननानै आरो गोबां सुबुंफोरनिफ्राय दाहार दुपार लानानैबाबो बे फिसालाखौ माने फरायनायखौ जेब्लाबो गारहोआसै सिगांनि बोसोरावनो बे खनसे एक्चुअलि फेल जादोंमोन आरो बिनि गोसोआबो बायग्लिजोबदोंमोन नाथाय बिनि बिफाया बुंदोंमोन बिखौ जे जेबो सिन्था खालामनाङा नोंनि गोसोआ थारबा नोंनि जुदि मेहनता बिनिख्रुइबो नोंनि मोजां जाफिननांगोन आरो बांसिन मेहनत खालामनांगोन आरो लोगोसे नोङो नेक्स्ट बोसोराव बिदि मेहनत खालामबाथाय बिदि खस्थ मावबाथाय नोंनि सिमाङा जाफुंगोन आरो बिदि बुंनानै बिफानि मटिभेसनाव बियो आरोबाव खनसे गावखौ थागथियारि खालामो आरो एबार 2023 नि बे UPSC बेट्सआव बियो पास जानानै फैयो एक्चुअलि ओरैबायदि मोनसे माने बिसार नखरनि काहिनी जेराव बिसारनि न'आ माने हा वाल गाथिनायमोन आरो गावसोर गामिनि जि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोर बिसोरो फैनानै बिसारनि माने जि प्रधान मन्त्रिनि आबास योजना जेराव माने न' मोनो सरकारनि बै न' बिसारनि नामाव फैदोंमोन नाथाय बिसारनि माने हाफ वाल गाथिनाय थानायखाय बिसारनि न'खौ माने दाननानै गुबुन नखरसेनाव होनाय जायो आरो बिसोरबो बुंनाय जायो जे बे न'खौ नोंसा जुदि सेफायनानै हानि न' खायोबाथाय नोंसानि न'खौ होनाय जागोन आरो बे बाथ्राखौनो बै फिसालाया जोबोद दुखु मोन्दोंमोन आरो सानदोंमोन साला जोंनि देशआव जोंनि हादोराव दाबो बेफोरबायदि माने सोलिबाय दङ जोंहानि न'खौ नुवाखै बिसोरो जोंहानि अबस्थाखौ नुवाखै दङ आरो बेफोरबायदिनो गोबां काहिनी बिसोरनि नखरनि मब्लाबा मोनजायो मब्लाबा मोनजाया लोगोसे ओरैबायदि नङा दि बे बिफाया फिसालाखौल' माने इमान फरायहोदों होननानै बिसोरनि सानै फिसाजो ग्रेजुवेट आरो लोगोसे फिसाजो उन्दैयाबो 12आव दा फरायगासिनो दं गतिके जोबोद खस्थ मावनानै जोबोद साबायखर होनो गोनां बै बिफाखौ जाय बिफाया इमान खस्थ मावनानै निजेनि फिसाला फिसाजोखौ दिनै बेफोरबायदि गेदेर मानसि खालामदो आरो दाबो फिसाजोफोरा ओरैबायदि नङा जे BA पास होननानै बिथांमोना खेथि मावा बा आबाद मावा बिसोरो दाबो बिफानि उन उन थांफायो आरो बिफाजोंनो बै आबादथिलियाव जि खामानि दङ गासैखौबो मावो रोगानाय गायनाय फुनाय गासैखौबो दाबो मावो दाबो गोबां टिभि चेनेलनि एंकारफोरा थांनानै बिसोरनाव इन्टारभिउ लागासिनो दङ आरो प्राय साननि भागाव बिसोरखौ बै फोथारावनो इन्टारभिउ लागासिनो दङ खारन बिसोरो फोथारावनो खामानि मावबाय थायो आरो बिनिखायनो बिसोरखौ लोगो हमनो गोनांबा फोथारावनो थांनो गोनां जायो नाथाय आजिखालि जि सेंग्राफोरा आं खोन्थालांनाय बायदिनो बाइक नांगौ माबा नांगौ एक्चुअलि जायनि गोसोआ थार गोरिब मानसिनि फिसालाफोरा बेखौनो सानना लानांगौ जे जोंहा बिफाया मावनो हायासै जोंहा बिफाया जोंखौ जोनोम होदो जोनोम होनानै जोंखौ एसेबां फेदेरबाय बेखिनियानो जोंनि थाखाय बहुद आरो बेखौ माने गोसोआव लानानै निजेखौ फरायहोनानै माबोरै आगबारायहोनो हागोन निजेखौ फरायहोनानै माबोरै गेदेर मानसि जाहोनो हागोन बेखौसो नाजानांगौ बाइकखौ मा उनाव हेलिकप्टारबो लानो हागोन दिनै नाय बै गथ'आ दिनै पवन कुमार
बियो दिनै हेलिकप्टार दै हिसाबै हेलिकप्टारजों गावसोरनि न'आव ओंखारफैनो हागोन ओरैबायदि पावारफुल मानसि जानानै दिन्थिनांगोन जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालामो आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ गोजोन्थों।